बिराद खैफोदाव गोलैबाय नेटवर्कनिया माथोआनो गलानो ओंखारना जुद्रुनाल' थांसिगोन गाखोनायाव गाखोथारनोसै जोंहा अबस्था खाराब बेफोरबायदि लाखिजाबाय थाबाथाय जानाय नंला थारना हागोन नालाय बेफोरबायदि दामना फैनांगौ बारा मेङा गुड मर्निं लोगोफोर जोंना नै फरायनाया रेडि बुंदो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आङो क'क्राझाराव दंफैयो दा आङो क'क्राझाराव मानो फैदों होनोब्ला बावखुंग्रि हाजोआव गाखोनो फैदों रेडि मानसिया जुता मुजा दख'ना बावखुंग्रि हाजोआव गाखोयोब्लानो माथो साननाय हनाया जाफुङोनो बिनि थाखायनो आंबो आंनि गोसोनि साननायखौ जाफुंथों आंबो नङा जों सानैनि साननाया जोंनि न'खरनि आरो जों सानैनि साननाय हनाय साख्रि बाख्रि माबा मोनसे दं आरो जोंनि गोसोआव जाहाथे जोंनि साननायाबो जाफुङो बिनि थाखायनो गोसो होनानै जोङो दा बावखुंग्रियाव गाखोहैनोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे गाखोफैदो ओमफ्राय दिनहरनि खत'नाया माबोरै जादों रुम नागिरबामोननिया दिनै हरावथ' आं नोंथांमोननो खोन्थानोसै मानसिया गाबगुलाय लांदोंमोन बिसोरा रुम नागिरबामोन थेवबो क'क्राझाराव इफोरबायदि फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स आरो फार्स्ट टाइम दुखुबो होननांसिगोन रुम नागिरब्लाबो मोनाखै जायनि थाखाय बेफोरबायदि हटेलाव थानो गोनां जादों मोजां आरो हटेला ओमफ्राय आरो बिनि गोनांथि जायो दा आरो उपाय गैया जों आरो फैफेरै मानसि ओमफ्राय नागिरबाबो मोनैनि थाखाय जोङो बे हटेलाव थानाय जाबाय आरो हटेलाथ' मोजां ओमफ्राय जोंहा एसे प्रब्लेम जायो आरो बेफोरनि थाखाय जाबाय गौरां बेलि ना मा होनो क'क्राझारनिफोरा मिथिखागोन जानांगौ जोंथ' मिथिया गांखाथफाजों आंजों बेयावनो थाफैबाय आरो टिभिबो नायबाय ओमफ्राय आयना नुवा सानदोंमोन ओमफ्राय आयनाखौबो नुबाय नै लोगोफोर आं इदि आयना थायो होनना मिथिया ओमफ्राय ना माने गामसा लाबोदोंमोन आरो ओमफ्राय गामसायाबो गांसेल' लाबोनायनि थाखाय फिसिना लाबाय बावगारनानै जाम्बाया टावेल थाखायो हटेलाव ओमफ्राय टावेल थाखानायखौनो बावगारनानै गामसाखौ पट'नो थांनानै फिसिबायना ओमफ्राय आरो सेस गैला ओमफ्राय गामसा गाननो गोनाङा दा जोङो थांबाय थानोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थुफाबाय थादो दा थांबाय थानोसै लोगोफोर थफ्ला थफ्लि लाजोबबाय ओमफ्राय इथिंजाय आंबो फार्स्ट टाइम बेफोरबायदि हटेलाव थानानै बिराद गोसोखौ मोजां नांदों बिराद मोजां आरो एकदमबारे फिल्मफोरावसो नुयोमोन आरो इफोरबायदि न' गंसे लुना लानो हानायमोनबा रुम सेबाबो जागौमोन आंनो ओमफ्राय आङो जिबनाव लिफ्ट माबा बावगारलायलांबाय लिफ्ट गाखोफेराखैमोन ओमफ्राय ना दा आङो लिफ्टआव गाखोनोसै मैया फार्स्ट एक्सपिरियेन्स लाबाय दा सेकेन्ड एक्सपिरियेन्स लानोसै सोरबा फैदो ना थांदो होनलाय फैबाय फैफिनबाय मिथिलाय लाङालै जाम्बिथार बा गेवसिगोन माने जोंफोर माने आङो गामियाव थानानैनो देरनाय आरो बिनि थाखायनो माबाया मिथिफेरा ओमफ्राय मायाव थुना होनांगौ ओमफ्राय आं गिसिगारो ना हमनाय केमेरा हमनाय बोरैबा मोनखायो ज्रिं मोनखायो आरो एसे लासैयो ओमफ्राय खायसा जुम मोननाय ओमफ्राय गारदाजोब्बाय नामा मोनबाय मिउजिक गाबलायो आरो दा लोगोफोर जोङो रुमनि माबा क्लियार खालामग्रोनानै लानोसै दा नै ओंखारबाय ओमफ्राय अबे बैजों नायनो नागिरनाया हा थांनोसै जोङो मायाव
दा जोंहा गांगा टप्पाया बिलफोरखौ बुजायबाय ओमफ्राय आङो दानलप सफा सियारफोरखौनो नायदों आरो देनां आंबो मालदार जाबा गंफा गंफा बायनानै दोनफैनो हानाय बायदि नै फट' दिखांनो रेडि राजानि सियाराव जनानै फट' दिखांनो दे असे थांमारसै बा गाखैमारसै ओमफ्राय गोसोखांबावदों नामा नै लाइटखौ होननानै बसन्त जाजोबदों होननायफोराव एसे थुलायाव मा दं मानसि बेरायनो गारियानो नुफैयाखै जोंना माने इखिजाया मोनायावसो फैबाय नालाय बेकग्राउन्डखौ बारा चेक खालामनो हटेलखौल' हटेल दं होननानै मिथिबाय आरो बोरै माथो जेबो गैया जेबो गैया सं बै माबायालाय बबेयाव बबाव थाखो बै सायावसो थाबाय ओइनो बिलाइआ बबे जों मायाव दंमोन नैफोरखौ नै नुवाखैनो जों मायाव दंमोन मायाव दंमोनलाय नों मायाव दंमोन एसे गोजौमोन आरो हटेला ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ आं मिथिया हरदों मादो एख' पात्ता मोनाखैना आसुर जाजोब्बाय मानसिया आसुर जाजोब्बाय नै गावलिया नुखायो मानसिखौ नोंहा इयाव दंमोन ना मिथिया फार्स्टआबा हादाननि नुखायो नोंहा इयाव दंमोन इफोर बिल्डिं होननानै आसुर जाजोब्बाय नै हादाननि नुखायो मानसिखौ गामि भितरनि मोजां नोंहा एसे गोजौ होनना भाबियाखै फार्स्टआ मालाय हर फैनानै बोरैबा फट'जों थाबैब्रबनाय दं इसिनिल' मोनदोंमोन आं नै इसिनि गाहायल' नुदों आं जेबो बुंथ'ला आं दि इयाव थाफैदो इसोरनि अननायाव आं इयाव थाफैदो लोगोफोर फुल एक्सपिरियेन्स हटेल गौरां भेलि इयाव थाफैदो जोङो बिराद मोजां नांबाय बे हटेलाव थानानै नै दायो लोगोफोर गांगा टप्पाजों आंजों एकदमबारे थुला बालानि गेजेरजोंबाबो सौसा बावखुंग्रि फारसे आगान सुरबाय लोगोसेनो थुलाफोरा गन्थं गुदुङाव हाबलांदों गुंखेफोरा गोसोम जालांदों थेवब्लाबो जोङो बावखुंग्रि थांनायखौ गाराखै मानो होनोब्ला जोंबो एसे गोजाननिफ्राय फैनाय बिनि थाखायनो जों गाखोनानैसो थांथारगोन होननानै जुजि जुजाबाबो एरसो उरसाबाबो थांथारबाय आरोना ट्राफिक हयसे ट्राफिक एरेडि गिलु बालु मानसिखा आयौ हाब्बायानो नै गेटआ गारिखौ एसे पार्किं खालामनानै दोननोसै दा मा रेडि नामा रेडि हो पुरा गाखोजोबगोन ना जोबा नोंलाय गाखोजोबगोन ना जोबा आं लुबैफिनबायलां मानो मानसिखौ नुनानै नामा बोजाबा सर्टकाट लामा दंनो नागिरदो दिनै फार्स्ट टाइम बावखुंग्रि गाखोनो थांगासिनो माबोरै माथो इखिजानो मोनफैफिनदो इयो आगबार राफोसे दा नों माबायदि होनदो गाखोजोबनो हागोन बायदि हानाय नङा बायदि मोनखादों मानसिखौनो जेरैबायदि आरो हाजोआबो ओरैबायदि थिखिनि ओमफ्राय नांला आरो मोनहैगोन ना मोनहैया मिथिला नायनोसै गाखोनो हागोन हाया गाखोजोबथारनो जुजिगोन गाखोजोबग्रा जोबा नोंसोरो गाखोजोबगोन बिजौ नागिरदों बिजौ नै गाखोनो हागोन ना हाया थांगासिनो मोनफैबाय बारा गोजान गैला जोंना नै गाखोग्रा माखा आरो दङ माखासे नै बिदिनो माखा नोंलाय एक्साइटेड नामा पुरा जस दंना गैया मानसिजों मानसि बुंजोबना दं नै लामायानो गेट मोनबाय दाना लकेसनाव मोनफैबाय जोङो लकेसनाव मोनफैबाय मेन स्टेजआ बियो
kan main mabayan जाबाय जोंना मा मा मेन माबायानो जाबाय लकेसनखौ दा गिदिंथ'ला बावखुंग्रि हाजो गाखोथारगोन जोंलाय बिजौआलागै हायोना हाया गाखोना नायनोसै मोनैना मोनैया मिथिया जाबाय जागायबाय थांगासिनो नै जोंनाव बिराद जस थांगासिनो दे थाबायलांगासिनो माबायदि मोनदों थाबायनानै मोजां मोनदों एसे मोजां मोनहांदों मोजां मोनदों गोजौआवसो मोनगोन माबायदि मिथिला आरो मोनैना मोनैया नुबाय मेंबाबो गाखोथारगोन थारा हा मेंबाबो गाखोथारगोन ना थारा जिराय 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 गाखोथारगोन फ्राय हायाबा नोंथांमोननो खोथागोन दे जिराय जिराय गाखोगोन आरो थेवबो माने हायाबाबो जाबा नै जोंना बक्स लाखाना दं माखासे एकदमबारे सिगाङाव आरो माखासे दं राकेश गाखोनाया हाया नोंलाय गाखोगोन ओमफ्राय ओरै जोंना नोंसोरथ' गाखोना गाखोआ गाखोनाय नङा ओरै ससे ससे गाखोबाय जोंना खोरोनाव हागोनाया बायदि हागोनाया बायदि होनदों गाखोसिनो आं गाखोखाया एसेबो गाखोया आं एसेबो गाखोआ ससेल' ससेबो गाखोआ दासो फार्स्ट मन्दिर नामा दासो फार्स्ट नै बिदि आरो फट' दिखांना जागासिनो जों आरो नेगासिनो दाना ओरै गोजौआव गाखोलांसै नै अयथ' मानसि 이거 누르라네 이거 누르라 하그나라 하그나라 저 가르나리 나 보이 또 튀었네 저 하늘 나르니 또 Ơi, buông Guys man Này phải thân Này phải thân Đâu chưa đâu Hagnala Hagnala le Bab iman cia Belum dikosong Sama-sama 가시는 이 만셔가 나도 생각 당근래 가르분이야 어? 가르분이야 어? 할라 같은 걸로 나와 맞도 걸로 어? 그래 Ôi, karena usah mesti kena. Sudurna lo kena. Sudurna lo kena mak. Karena sudurna lo tak sikan. Kakaknya kakak terje. Oh, setakarap. Foto session sendiri nih. Malah, lihat berde. Senang ya. Malah sih. Jangan posta kali dong mana? Nih, saya baru torrenase foto dikasih bidang kontak kalau nggak posta kali dong nak kau se dikaya. Jangan salah, hah? Ini juga. Jangan salah, hah? Jangan salah, salah. Manusia kembali berdoa sampai kasih kasihnya. Sudah, mabre, haknya ya, haknya. Zero ziren atau yang foto shoot, ya? Zero ziren atau yang foto nama. Malah sih, kamera kemana lagi nih, bikin mana nih? Oi, teman sini. Daria. Oh my God!
Nơi, rửa sữa. Đấy. Đấy đây. Bạn thì câu đoán thôi nào. Ở đây nào con. Nào rồi, mình cứ. Yes, yes. Yes, yes. Yeah. Đây ăn bông sữa dạ, ăn được. Malah bener. Baik, ada. Malah bener. Jangan mu anu. Mui anu. Oh. Tunggu mana? Itu kayak gue. Dari orang dulu nih. Aku mau dulu nih kasih atar dulu. Dari first time lagi belum belum. Itu mudah tulang. Nih. Thank you. Lazoin. Baran nuzurin dah. Salah awan nala laki zubai sorena ke. Nah itu. Bini benak bar lang nasi. Angkar langgas nu. Ayy. Dengzuna lawan apa? Jalan जोंनि थिखिनिया लागै थांनाया मिसासो Belano थान्दा लांदो मिसासै दिनि मोनगोन बेंजुबना लाबाय नै गासिबो एकदमबारे गेजेराव बेसेबा गोजान दंबावनो ओरै मोननै हाजो दंबावो जाहैबाय हागोन ना थांनो आङो जुजिगोन बेफोरबायदि लाखिजाबाय थाबाथाय जानाय नंला थारना अबस्था गैला मानसिया सिथा सिथा फुजोबबाय नायलाय आथिंनि अबस्थाखौ माबायदि नुखो? माबायदि नुखो? गाखोबोनो हाथारबाय आरो ना गोजौआव लागि अन्थाइ साबानि जजोबना दं मानसिनाखा सिथाखौलायनाय आथिङानो इदि जाबाय हो सिथाखौलायनाय आथिङानो इदि जाबाय जुथाया गोदानसोबावमोन लाब्रबनासो फैबावलायदोंमोन खामानि जायासै दे नै मालाय लोगोफोर मोनदों आंखौ नां लोगो नांथ'लाय थागौ मा दे उन्दुग्रोनोसै फाइनालि मोनफैबाय मानसिफोरा बेयो पइन्ट फिर आरो बे जिखुनु नैयाव मोनसे खुलुमनानै थांसै नामा फैनानै नायफैदो जाय जायफोरा फैयाखै आंबो फैनानै फार्स्ट एक्सपिरियेन्स लाबाय आरो एकदमबारे हाया हाया खुलुमथारनोसै हाया गाखोबोथारबाय र' खुलुमग्रोनानै लानोसै होलांबाय थादो दा ओंखारनायखौ आरोबाव खनसे लांनोसै Nak, ngerlang nak ya? एबारना उल्टा Hah? Gakhone tuh sih netnya gak kebubai. Tamannya baru ओंखारनोलाय होननानै ओरैसो लाखिबाय दं नङाबा खुग्लुबना थायोबा सेस टक्सार जानो गोनाङा पयत थियानो खुन्था गायनाय बायदि खुन्था गायनाय बायदिसो बुंखिया मनसो जाखाबाय नायलाय जामारदो पयत थुलाना आंथ' हेथेनानैसो हान्थि मोनदोसि बाप बावै जुद्रु नांगौ थांखाबायलाय नामा बुंखिया दस मोनजायाखैबा बुंलै आंखो दायो नायनोसै थ' गाहायाव ओंखारनानै
Fibong no fibula. Fibong no fibula. Fibula. Figan. Ah, dong ba tao. Dong. Tao dong ba dong ba. Má bài gì thế này, má bài gì cái này vậy. Ah, ni kenal le. À phải cái này. Ni beri di dam na fiba te ko mengar man intersya bu ye. Man. Hijau ya sana ba na ya. Tamam hijau kayak di dalam ya. Di dam na ini ya. Miang na kom sayar mane. Ni beri di intersya fiba te. Dam na fiba te. Bisa ko ben khat na la. Dah. Oh, chigu zona sana kumle. Bah. Karena usumi cito. Nih, festival lah. Dari dazung hazo dong pi. Ladri bel hana gunur apa? Oh. Bah. Oh. Pilih hijau lagi sih nak. Ibrahim dam nas speaker aja nasi le. Legumer. Virat ki photo ko lebe ne torenya machan ko lane. Nengi mane. Das sulung kamja kong bayan sia. Mana jenet mun biar bahir mana kini ni bahir. Bayi motam di 2 घंटा 3 घंटा so bahir siarau. Tapi lebih ni hotel are jauh. Ini biar bau das sulung kamja kong lane das sulung ne. Masih gede bahir. Video ke yang kalam sih itu jadi sin nane tinggal sih. Amri. Oke. Kunjungan karo apa ini? Da video ke dia yang betul nasi ini enggak. Dari nama kasih lagi dong itu yang betul ada. Kasih nggak email akan naik tola. Naikkan. Naik segia. Proses baik. Baik nih makasih. बिथांमोना ओंखाम जाहोबाय आरो जिखुनु माबा मोनसे बेबस्था खालामनानै नामा ओंखाम जाहोनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे नोंथांनाव सिनायखानो हागौ सिगां जोंनाव थांखांबाय नालाय सिनायनोबो हागौ सोरबा ओमफ्राय माने बेफोराव गिदिंथ'लायला मोनाबायबो एसे मोनाबाय नालाय एसे डिस्टार्ब जागोन नङाबा दा टाइमा सर्ट जाबाय माखासे नै बिरादनो